Hello guys, welcome to my new video. Nay ang ready delaynaनै अबेयाव थांनाय लोगोफोर आं खिथागासिनो आरोना नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। लोगोफोर नै फुजायाव फैदों आरोना मायापुरिनि मा होनो गान्धी मैदानाव राजमेलायाव फैदों जों। गेट मोनबाय आरोना लोगोफोर जोङो मायापुरि ओरैहाय मा होनो गान्धी मैदानाव राजमेलायाव फैदों आरोना ओमफ्राय नै जों मोनफैनानै गेट मोनबाय दायो गेटजों हाबलांसै आरोना दायो लोगोफोर खुलुमैनि सिगांनो नै नायनानै लाखानोसै आरोना एसे नै ओमफ्राय नै लोगोफोर खुलुमैनि सिगांनो बेयाव एसे फट' लानो आरोना जा मोजां मोनो लोगोफोर नै मन्दिर मोनफैबाय आरोना दायो खुलुमनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नै ओरैहाय खुलुमनोसै आरोना लाय बाबा आंनोबो जायगा होब्रा बाबा नोंसोरजोंबो एसे शेयार खालामसै आरोना आंजों लोगोसेनो नायफादो लोगोफोर ओमफ्राय नै जोङो बिनिफ्राय खुलुमनायनिफ्राय जोङो गिदिंखांजोब्बाय आरोना मोदायफोरखौ नायखांजोब्बाय साजायनायखौ नायखांजोब्बाय जोङो ओमफ्राय जों दा ओंखारलांसै आरोना मालाय गथ'फ्रा गेलेदों खथ' आरामनो बेयाव गेलेनो बाबा हो गेलेया हो आंबो थिनदोंमोन नै मानसिफ्रा गाखोबाय आरोना नै मालाय आंथ' गाखोनो जि खायो बिदियाव देनजार गिखायो आङो लोगोफोर जायालासिनो थानो हाया नालाय एसे बेरायनानै जोङो नै दखानाव जानो हाबबाय आरोना खिन्थु बेयाव जिरायग्रा गैया आरोना ओमफ्राय जाना लाग्रोनोसै आरोना नायदो आरो मा जानो नागिरदों लोगो खिथानो आङो नै लोगोफोर एवगासिनो आरोना आलुनिया हो नोंबो जानो नाम मोनथिबावलाय आरोना आङो फिसालानाव सोंनो दे आरो जा फिसालानाव सोंनो मा नाम स्पाइरेल पटेट' आदसा फिसालायासो मिन्थियो दे नै आंना फिसालाया जानो नेगासिनो दं ओमफ्राय नै बिब'नि फिसालायासो नाम मिन्थिजोबथारो आरोना जाथ'वाखै आरोना ओमफ्राय नेबाय दसे नेलायलायगासिनो ओमफ्राय नै माबायदि आथुर आथुर बिदिनिया मोनाहाय मिन्थिबाय बेखौनो सानैजों जादोलाय गुदुंदां सानैजों जाबाय आरोना बेखौनो लोगोफोरनि फिसाला जा खनसे बिना होबाय आरोना फिसालानोबो फार्स्ट दै बिदा फंबाय जादोंमोन ओमफ्राय नै आङो बोखानानैसो जाबावो आरो आंना आगला माबायदि दहाय नैबे सासेनिया माने बारा माबा नङामोन आरोना मोनाखैमोन आरो ओमफ्राय नै फिसालानो हरनाया दाना एसे साबसिन आरो जानाय नायदों आं माबायदि गारखो माबाखौ आखाइ जुगारखौ गेजेर गेजेराव माबायाव मोनबाङाहाय मोनबाङा बारा आथुर आथुर ना बानायनाय जायोना
मजा नायनो आरोना लोगोफोरजों 5 बोसोर गैला बेसेनाव itu kok 120 टन 80 টাকা गानबाबो मोनामानो 120 টাকা आं मोजां खेबनो आरो देखतो लेखाना কি আছে जा गोलाव Sosok गानबाबो পাঁচ मोनामानो বছর বিনি এক বছর আপনি Yang পাঁচটা ada রাস্তা বইটা 5 বছর যাব গ্রেড দি না গেলে কাছরকা ঘুরে দিবি কাছরকা বাজার Kor pabu ar मजा लांनोसै आरोना एसे थान्दा गोलैहांबाय नालाय लोगोफोर दायो ओंखारलांसै आरोना जोङो थांनोसै नै ओंखारबाय जों माबा हरदों नै लोगोफोर जोङो इनिफ्राय थांनोसै नै गेटआव दङ आरोना ओंखारलांसै दायो माबाखौ लानो नायनि फिसालाया चक्लेट जानो आरोना लोगोफोर आइ माखौबासो बिबावबाय जेबो लायासै आसिबाय